लाइथांनि बिसि कासे सिगां दिल्लीनि जन्तर मन्त्र बुबाग्रानि तुदुरुंबाय त्रिपुरा मथनि लुवाजोंबाय ग्रेटार त्रिपुरानि जमानि खरां सगुरि माने हागतर हाबांनो आबहावाखिनो ताकलाय बिसुबो डिसेम्बर तालनि 2 सालमारिओ दिल्ली हास्तिनि बागै एबा जन्तर मन्त्र खरांनि बागै देशा हायनोहाय लामब्रै जावनाय दिल्लीनि जन्तर मन्त्र आसुक सभा खालायनाय बोसकांनि डिसेम्बर तालनि 5 10 सालमारिओ आबनि बागैनो ताबुक हास्तिनि त्रिपुरा मथनि लुकुरक एबा सेंक्रा रक ताबुकतिया लाइजाक फान थनलाइजाक आबहावाखिनो फान थनलाइजाक तियारं लाइजाक बुबाग्रानो थियासा लगिरिनानि हिनैते हास्तिनि लुकुरनो बुबाग्रानि इमांनो बायथां फाइनानि बागै लगिरि फाइनानि बागै कक कसारखा कक नथनि बोसनांगो 29 कृष्णपुर आमसाइनि वाइटिएमनि सिक्ला रक Pilana hambai sin bubagarano nitai amacin media nobo legda hambai sing dili baru abijan je sini amagrata tikolen bagai sing thana bagai sini Krishnapur block committee invite JF tai ti promotha amatai TWF sing ready laijang no sing emo phaine sing 2 tarigo sing train kanai agotlawo जों आजागो दिनै जे मानथाय थाय दिनै अधिकानो साना बागै जों आरो थाङै जों दिल्ली जन्तर मन्त्र आन्दोलन खालायनाय आबोन बागै आं जत दिनै अमा तिब्रा सां दंनायनो आं अमा कयो जोंनो मा सापर्ट लायनायनि बागै नाथाय जों बे दिल्लीबो दंनाय दिनै जत तिब्रा सा आरो जे गान गिदिङो जे लेखा सोलों दंनाय बा जे आरो साख्रि खाय दंनाय बा जेकुनु सामुथाय दंनाय आरो दिनै जे आरो दंनाय दिनै आबो तिब्रासां लुकुरनो आं कयो जे दिनै फाइनाय 5 तारिख 6 तारिख डिसेम्बर आ दिनो जे दिल्ली जन्तर मन्त्र फायै आरो सुमे बाक्सा जे दिनै अग्रेटा ट्रिपालेन जे दिमानो आरो सानमा जागा फाय सफैना बागै आं बरनबो स्पेशाली जों दिनै कृष्णपुर जे ब्लकनि उंगै आं आंनि साग बाय थांनि उंगै आं बर'नो खुलुमबाय आं कयो